6.3खौ लानानै गभर्नमेन्टजों खोब फ्रिकुवेन्ट रायलायबाय थानाय जादों। नाथाय खोथाया जाहैबाय मा, आसाम नाङैनो सोलोंथाइनि जेंनाया ओरैबायदि कमप्लिकेटेड जेंना, बेखौ सुस्रांनाया जोबोद गोब्राब। दा बेखौ लानानैनो नाजाबाय थानाय जादों। गंजि कलेज प्रभिन्सियेलाइज जानायनि लामायाव दङ, बिनि माखासे फर्मुला बरनबाय थादों। बिनि उनाव बाखिखिनि जि हाइ स्कुल आरो हायार सेकेण्डारि दङ, बिनि खोथाखौ जों सावरायगोन। सोलोंथाइ मन्त्रि बिथाङा बावैसो बड'लेण्डआव थांदोंमोन आरो 4 अक्ट'आव फैबावगोन। बिथांमोनजों जों फ्रिकुवेन्टलि रायलायबाय थादों आरो 6 आरो 7 अक्ट'आव आङो चिफ मिनिस्टार बिथांजोंबो रायलायगोन जे बे 6.3 दफाखौ बोरैहाय थाबै इमप्लिमेन्ट खालामनो हायो। 10 बोसोरनि टिभि चेनेल, पेपार, खौरांफोरखौ नायबाथाय नुगोन जे श्रीरामपुर गेटआव मा जादोंमोन, जायाखैमोन। हाग्रामा महिलारि बिथाङा समाजखौ लानानै, ओनसोलखौ लानानै, रायजो राजाखौ लानानै जौगानायनि राजखान्थि खालामनो रोङा। ओंखायनो बिथाङा सोरखौबा दाय होनाय, मा होनाय, नङै नङै बाथ्रा, नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै बानसावनानै राजनिति खालामो आरो सिगांनि समाव मानसिफोरखौ सिगिनानै थाखा फैसाजों बायनानै राजनिति खालामदोंमोन। आरो दायो बिथाङा नङै नङै खोथाफोरखौ बुंनानै बेबायदि राजनिति खालामदों। दिनै श्रीरामपुर गेटआव थांनानै गसंहैबा नुगोन जे बेवहाय मा जादों, जायाखै। आं नोंथांमोनखौ खावलायदों, नोंथांमोना सानसे थांनानै श्रीरामपुर गेटआव सानसेया था, ओंखाम जानाय, दै लोंनायनि बेब'स्थाखौ आं खालामगोन आरो बिनि उनाव नोंथांमोनानो बुं जे सिन्डिकेट जादों ना मा जादों। खिन्थु जों रोखायै बुंनो हायो, थांनाय 10 बोसोराव मा जादोंमोन, बे श्रीरामपुर गेटजों बेसेबां मोसौ बारनाय, बेसेबां मा बारनाय, मा जादों जायाखै, पुलिस प्रसासननि लानानै बयबो मिथिजोबगो। दा नंखायनो बेफोर खोथाफोरखौ बुंनानै हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि माखासे गोरोन्थिखौसो बुरखांनाय जायो। दा बिनिखायनो बेफोरखौ बुंना लाब गैया। सिगां पावाराव थानाय समावबो रायजोनि साननो रोङाखिसै, दा अपजिसनाव फैनानैबो मालायखौ दाय होनायनि बादै रायजोनि जेबो साननो रोङाखै। बै समाव फरायसालिफोरखौ थिग खालामाखिसै, लामा सामाफोरखौ नांगौ बायदि थिग खालामाखिसै, जोंनि सुबुं धोन जौगाहोनांगौ, लाइमोनफोरनि थाखाय जेबो मावाखिसै, स्पर्टसनि थाखाय जेबो मावाखिसै, कालसारनि थाखाय जेबो मावाखिसै। दा दिनै जानला मानला खोथा बुंनानै राजनिति खालामनाया जोबोद लाजिनांथाव। उदालगुरि हायार सेकेण्डारिनि डायमन्ड जुबलि बिथांमोना खुंदों। आं बिथांमोननो कंग्रेचुलेसन होदों। बे उदालगुरि हायार सेकेण्डारिया गोलाव समाव गोबां सुबुं धोन सोरजिनो हादों। बे फरायसालियाव फरायनानै एमएलए, मन्त्रि जानो हादों, गोबां दैदेनगिरि जानो हादों, साहित्य एकादेमि मोननो हादों। स' गासैबो बिथिंनिफ्राय नायोब्ला बे फरायसालिया गोबां सुबुं धोन सोरजिनायाव बिहोमा होदों आरो बिथांमोना डायमन्ड जुबलि खुंदों। बे डायमन्ड जुबलि खुंखांनायनि उनाव फैबाय थानाय समाव बे ओनसोलनि फरायसाफोरखौ आरोबाव गोबां माखासे दैदेनगिरि सोरजिनायाव एबा सुबुं धोन सोरजिनायाव बे फरायसालिया गोबां खामानि मावनो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों। आरो लोगोसे जाय सुबुंफोरा बे फरायसालिखौ गायसनदोंमोन, बे गायसनजेननाय बे गेदेमा सुबुंफोर, जायफोरनि मोजां सिन्थानि थाखाय बे फरायसालिया जोनोम जादों, बिथांमोना सोरबा हयथ' थैलांबाय, सोरबा थांनानै दङ। बिथांमोननि खाथियावबो आरो आंनि खुलुमनाय आरो आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ आं बावहरदों।